बोरमा मेन्दाखौ नै माबायदियाव दोनो आं, फाखा न'नि सिङावसो दङ रायजोफोर। आरो मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम आरो जे गारि सालायनायाव आफारबो खालामा दिफारबो। दानि बाइकारफोर, गासिबो बाइकारफोर नङा, माखासे बाइक सालायग्राफ्रा जै आफार होबाय दिफार खालामो, ओरैबायदि सालायलांखायो। किसुमान कारफोरबो दङ, बिसोरबो जै आफार होबाय दिफार खालामो। जोंथ' एम्बुलेन्स सालायो, मेगनफ्रानो जाब्र' जाब्र' जाबोयो, ओरैबायदि खालामो। माने दिफार खालामनो ओरै आफार दिफार खालामना हरनानै पासिं हरगुलायनानै माबाबाबो खालामा आरो बेबायदि ओरैबायदि प्रब्लेम। मैया मोनायाव बरपेटायाव थांनायाव बेबायदि प्रब्लेमाव आं भुगिनांदों आरो दाखालि आं पाटगाव थांबाबो बे प्रब्लेमाव भुगिनांदों आरो। थारमाने जाय जायफ्रा गारिखौ आफार दिफार खालामा, भिडिअखौ जुदि मोनहैदोंबा, एबारनिफ्राय जुदि आगोलनि गारिया जुदि पासिं हरना आफार दिफारनि इनफरमेसन जुदि हरोबा आफार दिफार खालाम, नङाबा मेगनफ्राव मेगना माने प्रब्लेम जायो आरो नोंथांनाबो प्रब्लेम जानो हागौ, आंनाबो प्रब्लेम जानो हागौ। जाय जाया नुदों, भिडिअखौ शेयार खालामना हो, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। ओमफ्राय नै आंना बोरमा मेन्दाया फारामा नै फाखा न'आवसो दोनो आङो, एकदम भिआइपिखा। आरो सबसे दामिसिन बोरमाया नैबेनो आङो, नै फालोनि गेजेराव लिडार बियो, एकदम नाम्बार वान लिडार बियो।